देखो देखो गाइस, बहुत अच्छा है, ब्यूटीफुल प्लेस, नाखाती हिल, बङाइगाव, आसाम। दा जोङो नै थाबायगासिनो, हाजोखौ नै गाखोबायानो। आरो गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। जाय चेनेलाव गोदान, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। दा नै जों गाखोबायानो, जा गोजौखा माथो, फुरा मेंग्लिगासिनो दिनै। ओंखाम उखैनायानो थानो हालायै बायदि जाखासिगोन माथो। दा जों नै गाखोबायानो, दानिफ्रायनो गोजौ जाखाबाय नै। आसा खालामो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थागोन, जोबजासिम नायलांबाय थादो। दिन्थिलांबाय थासिगोन मा मा नुलाङो आरो ओजों सहैजासिम। दा नै दसेनो गोलोमफ्रुजोबबाय, जिरायथ'नो नायबायसो दसेयावनो आथिंखौनो आगानखौनो हरनो बालायबाय, मोनजोबो। दा नै भिडिअखौ नायलांबाय थानाय जाबाय। दाबो फार्स्टखौनो बाराखै जोङो, फुरा गोजौ दंबावो, स्टेप मोननैयानो गोजौ दं आरो दसेखौनो हाया माथो, फुरा गोजौबाय, मोनला बुंनानैसो आथिं ओरै दा गोजौ नायनो थाखाय मोजां जाया, फुरा मेंग्लिजोबबाय, रायलायनो बालायो माथो। जोबोर मोजां नाखाथि हिल, बङाइगाव। दा बे हाजोआव बयबो गाखोनो फैदों आरो गोबां मानसिफ्रानो आसा खालामगासिनो ज'यैनो। बयबो फैलायनानै गाखोफैदो। दा नै जोङो गौला गेजेर मोनसेयावनो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थादो। गाखोना थाबै नङा सिरि बयबो फैलायनानै गाखोफैयो, माबायदि मोनो होमबानो मिथिगोन। नै दा ओरै नायनानै लादो, नै बिफां लाइफां समायना, हाजो हाला नायदो। नै ओरैजों फुरा गोजौ दंबावो आरोना, ओरै साइडजों नायदो हाजोआ जा समायना रमायना, ओरै साइडजों आरो नै ओरैजोंबो नायनानै लादो, बिफां लाइफां सोमखोरनो। बयबो फैलायनानै गाखोफैदो। नै जों दा मोनबायानो। दा भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैजों आं मा देखायलांगोन, ओरै साइडजों नै नायनानै लादो। बयबो गाखोफैजोबनानै गोजौआव माने रेस्ट लाफैबाय आरोना। नायनानै लादो, नै ओरैजाय गाहाय ओरै दैमा दं आरो ओरै हाजोजों आरो ओरै साइडजों नायनानै लादो। बैजों जाहैबाय लामा बायदि नुहुरनाया दै। दा नै जोङो फाइनालि हाजो गोजौआव मोनफैबाय, फुरा मेंग्लिबोजोबबाय, लेलायबोजोबबाय आरो बै साइडजोंनो गायथार आरोना, दै दं बेजों। नायनानै लादों ओरैजों, बैनो जाबाय दैया, फुरा गोजौनिफ्राय जा समायना रमायना नुखायो आरोना, शिलंफोर बायदिनो। दा बयबो फैनानै गाखोफैलायदो, जा मोजां। दा बिसिम सहैबाय जोङो फाइनालि, गोजोननाय मोनबाय आरो जा खस्थ'बो मोनबोबाय, ओंखाम उखैनाया जाला, लेलायजोब्बाय, माने रायज्लायनो बालायबाय आरोना, फुरा खस्थ' मोनबोबाय, आथिं आखाइ रुबायजोब्बाय आरो साइडजों नायनानै लादों बयबो फट' खेबदों आरो भिडिअ बानायदों। बै गाहायजों नै नायनानै लादो, जा समायना आरो ओरै साइडजोंनो
फाइनालि जों गोजौआव रेस्ट लानानै दा दसे थानानै ओंखारसिगोन। दा नै बेजोंनो नै ओंखारनांगौआ बै गोजौआव दंमोन जों दा नै बेजों ओंखारलांसिगोन नै फुरा गाहायखाना ग्रं ग्रंखासो गोलैबाथाय दा बे खानाखौ मोननाय नङा माथो। दा नै नायनानै लादो आरो मबाइलावबो बारा नायजाया फुरा गोलैबाथाय फुरा बे खानाखौ मोननाय नङा आरोना। ओरैबाथाय बल्दारजों माने ग्रं ग्रंखा आरोना लामायाबो जुद्रुलायनो नागिरखायो जुथाबाबो। नायना लादो नै फुरा गाहाय दंफांसो हमथा थांनांगौ। फाइनालि जों दा ओंखारलांबाय थासिगोन भिडिअखौल' नायलांबाय थादो। फुरा आगानखौनो हरनो मालायबाय मेंनायानो ओंखाम उखैनायाबो जाला माला मोनहैयो बेखौसो सिन्था खालामबाय। मोनहैनाय लोगो लोगो फुरा टेस्टनि टेस्टानबाबो होबायखासिगोन मालिकआ फुरा जा खस्थ' मोननांगौ मोनबाय ना। नायनानै लादो नै फुराबो ग्रं ग्रंखा हमथा हमथा ओंखाराबानो जाया नङाबानो जुथा थुथा ओरै गालिनानै गांलाब गांथाबसो गोलैगोन आरोना। ओंखायनो लासै लासै ओंखारलांबाय थानोसै। आसा खालामो नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैदो आरो नैबेजों दा नै जों ओंखारलांबाय थासिगोन। आरो जाय जाय चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो। दा नै जोङो ओंखारगासिनो लासै लासै नङाबाबो जाया। आरो बै साइडजों नायना ला हनै बुम हाजो आरोना बैजोंबो। दा जोङो लासै लासै ओंखारलांबाय थासिगोन खरा खरिबो ओंखारजाया फुरा डाउन डाउन दंना बोरैबा गालिननांगौबा फुरा दुलुजोबगोन मानसिखौ मोननाय नङा आरो। ओंखायनो लासै लासै जों ओंखारलांबाय थासिगोन। आरो नैबे साइडजोंनो गिदिं गिदाथार लामायाबो। दा जों नै थाबायगासिनो भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। जाला माथो आथिङा लोहो लोहो मोनजोब्बाय फुराबो आथिङा दा मोनायाव फुरा प्रेसाराबा थाहैनो हानाय नङा माथो। जा गोलोमबायबो। फाइनालि जों दा नै गेजेर नांफैबाय। दा बाहाय दसे रेस्ट लादों ओरै नायना लादो नै बेनिफ्राय डाइरेक्ट जोङो नै ओंखारफिनबाय। मोनाब्लिबो जाबाय टाइमाबो साना नै हाबहांनानै गोजायैनो दं। फुराबो मेंग्लिजोब्बाय लेलायनाय मोनजोब्बाय गोलोमफ्रुजोब्बाय रायज्लायनो बालायबाय आरोना। जा खस्थ' मोननांगौ मोनखाबाय। फाइनालि खस्थ' खालामनो फैबाय जेला खस्थ'खौथ' खालामनांखागोन। अब्लाबो दा नै जोङो गोजौनिफ्रायथ' ओंखारबोनो हाबाय बावला मोनसेयानो। दा जोङो गाहायाव नै मोनफैबायानो। आसा खालामो बयबो फैनानै गाखोफैलायगोन। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै दाबाव। आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों। जों दा नै ओंखारलांसिगोन मोनफैबायानो गाहायाव।